हेपि मेरि क्रिसमास बयखौबो आरो लोगोसे हेपि निउ इयार बावखाले हाबखाबायानो बेखायनो हेपि निउ इयार बयखौबो आंहा सम मोनबाय थाया दाबो नुदोंसोमोन आङो ओमफ्राय दसे सम 5 मिनिटसो लाइभ फैनोसै होननानै नोंथांमोननि सेरावहाय फैनाय जाबाय बेनिखायनो बयखौबो जायफ्रा बर'दिन रंजा बाजा जागासिनो दङ नोंथांमोननिसिम गोसो गोरबोनिफ्राय आं गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरनाय थाबाय आंहाथ' गैया खामानियाव बिजि एखदमबार दसे रेस्ट लानानै नुदोंसोमोन आं दिनैहाय दा नोंथांमोना सानैसो फैयोब्ला एसे दसे खोथा सावरायनोसै हिट आदा माया हिट जाखो फंबाय थांलाय फैलाय माबोरै दङ आदा एसे खस्थ' सोलिथ'नानै दङ हेलौ PM लकेलनि ओइ आदा मा खबर बर'दिननि नामै आरो हेपि निउ इयारनि नामै दसे सम लाइभ फैबाय आङो दिनैहाय आंनि गोसोआ दिनै सानसे खामानियाव गैया गामियावसो थाबाय थादों आं फाग्ला बायदि हारसिं मिनिखांबाय दहायनो मा जादों मिथिबाय आंजोंहाय खामानियाव गोसो गैया आं दिनैहाय गुड इभिनिं टिभि ब्लग हेलौ बस माबोरै दं हले नोंसोरजोंसो गेलेहैगासिनोमोन आंनि गोसोआ दिनैहाय खामानि मावैनो मा आरोखि ओरैबायदि जादों खामानि मावैनो गामियाव थांगासिनो गोसोआ खम रंजा बाजा बर'दिन खुंबाय बे खम बेदर बायदिसिना गोदाबाय बे खम ज' खामानि मावदों बे गोसोखांबाय थादों आरोखि आङो दाने अर्डार फैबाय अर्डार फ्राइड राइस बुनो नागिरदों आङो साराय लायैनो फ्राइड राइस बुनो नागिरदों माने दाउदैनि फ्राइड राइस एवनांगौमोन आरो ओंखाम एवनांगौमोन दाउदैनि मा जादों ओंख्रि जानाया दाउदैनि ओंखाम एवनायाव दाउदैया देख्रुबगासिनो डास्टबिनावसो जलदब जलदब गावगासिनो आरो दाउदैया देख्रुबनानै ओरै फारसे लागासिनो आखायाव खलथमाखौसो बदोनगासिनो दाउदैया देख्रुबना डास्टबिनावसो गारगासिनो आरोखि ओरैबायदि एक्सिडेन्ट जानो हारसिं मिनिखो आं होननानै रावनोबो खिन्थानो हाला माथो मिनिबाय थाखो माथो सानना मिनिखोनोलाय हारसिंलाय होनना सोंबाय मास्टारा आंखौहाय हाया ओइ लोगोफोरखौ गोसोखाङा मिनिनो ओंखारदां होननानै थाबाय आं जा फाग्लाखारा जों जागासिनो गामियाव जादोलै नोंसोरल' जादो आंहा देनां जानोसै केमेराया माथो थुब्रुन नुदों आंलाय देनां जानोसै आंहा दसे थानानै मथा मथि खामानियाव गोसोआनो गैया आं दिनैहाय दसे थानानै आरो काबाब अर्डार फैलायबाय दानिया काबाबखौबो थावआवनो गोजाननिफ्राय ज्राव गावफ्रांनानै सावदोंनि मोखाङावनो थिफुखो ना माखोथाय खामानियाव गोसोआनो गैया दिनैहाय बेदर नाखौनो थाव गुदुङावनो गोजाननिफ्राय ज्राव गावफ्रांनायालाय जायफ्रा रंजा बाजा जागासिनो दं नोंसिनि दिनसैलै बहा दंब्रा ब्र आङो माइसुरावसो दङ दायो नार्जारी गैयालाबो एसे गोबावैनो थानायसैलां केमेरा बायनो होननाया माथो हागोन ना हाया जाखोब्रा दासो उन्दुनानै सिखारदोंमोन आं क्रिसमासनि खनसाय गाबोननिफ्रायसो रंजागोन दा नोंथांलाय गाबोनलाय न'खरसेनि बायदि ओंखाम जागोन जाहैबाय गाबोनलाय बर' राइडार दिनैनिफ्रायनो जाजेनबायानो होमब्लालाय माला मेजेस्टि लोगो हमगोन
मेजेस्टिकआव थाङोब्ला आं 5 घन्टा नांगौ 5 घन्टा आं सानसेनो थांनानै सानसेनो फैफिननो हाया बस हेपि क्रिसमास देलै नोंसोरल' रंजादो रंजा बाजानो बेंगालरनिफ्राय दै गांनानै थांबाय दैया लाबो फंबायमोन दैया लाबो होनहैनायसै आं देनांहाय र' आंनि दिनै जोबोर गाज्रि खाफाल गिर्जायावनो हाबनो मोनाखिसै आं दोखो मोननांथाव बाथ्रा माब्रैनि हाबनो मोनाखै जाखो एस बि नकेल खोरोमदाव गयारि दिनैनिफ्रायनो आदा दे रंजागोन दे खनबावसाय खनबावनोनो जोथोन नुबाय आं बारा रोङालै सफा रोङो आङो बेंगालरनिफ्राय दै गांनानै थांबाय फैबाय आं दैया लाबोफांबायमोन होनब्ला नोंसोरलाय माथो फिननाय नायसै दैफुआबो गावबाय बाल्थिंआबो गब्र'बाय होनलायनानै होनोसै नोंसोर माबोरै दै दौनो मोनगोन दल दामा मोसाला इन्टारेस्ट जायोलै बे खनबाव लोगोफ्रानो रावबो फैला खारजोब्बायसो होनदां आनसाबसक्राइबसो खालामजोब्बाय होनदां बयनिथो हिनजाव फाग्ला हाबफैलायग्रा माखासेनि बायोलां हिनजावनिल' रायलायग्राफोरखौ बर'दिननि मा सं दं आं फुराना संखौल' मोजां मोनो दे गोदान मेथाइ मोनसेबो आं मोजां मोना बर'दिननि मेथाइ होनोब्ला फुराना संफोरखौल' आं मोजां मोनो ओमफ्राय दोंसेबो मोजां मोना आं गोदान मेथाइखौ सुरफ्रानो जाला दाना बर'दिननि मेथाइफ्रा आं गवालपारानिसो दङ आंहाबो गवालपारायाव मेरला लोगो दंलाबायो गार' हिल्सआव थांब्ला बेरायबोजोबगोन आं लोगोफोरनाव र' हरफ्राव आनसाबसक्राइब खालामनानै थांनो हागोन आं बेफोरबायदि हिनजाव फाग्ला मानसिफोरखौ नाङा आंनोहाय जेबो दुखु गैया हिनजाव फाग्लाफोरनि थाखाय हय हेलौ मोजाङानो खबरा दसे सम 8 मिनिट 10 मिनिट ग्रोब खालामनोसै दोननोसै फुराना लोगोफ्रालाय रावबो फैया साला गावसिनि भिडिअ'आ नायना होनांगौ बिसोरखौहाय लावथिसो हैगोन आं थांबा रावबो नुजाफैया माथो आदा न'आव आं न'आवहाय दैज्लां बायनानैसो थांसिगोन जोंमा नार्जारी आं ओंखाम जानोसै जादो जायफ्रा जानो ओंखाम जानोसै 7थायानो जायाखै फाग्लासो आंबो बारा गोबाव थाला दोनबाय नै ससेखिनियावनो गोदान बोसोराबो हाबलायबाय थाङै थाङै थांलायबाय गोजाम बोसोरा फैयै फैयै सफैलायबाय गोदान बोसोरा होनलायनायसो जाहैबाय नोंसोरो हेपि निउ इयाराव
समा नोंखौ नेबाय थानो हाया जोंबो गोबाव थाबाय थानो हाया थाङै थाङै थांलायबाय गोदान बोसोराव ओइ र' आं थाङासै आंनि डिउटि टाइम जाफिनबाय जोंना थाब थाब जायो आयौ गोबाथारलायसैना ओंखाम थौवा सयथिबो हाबावलै आदा लाइफआव सानै फैथोंलै फैथों बिसोरबोथ' आंनि साबसक्राइबार ना सोर सोर हेटारफोर फैयो फैथों बिथांमोना आंखौ रायनो थाखायनो आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामनानै फैयो मिथिगौना साबसक्राइब खालामनायनि थाखाय थेंक इउ दामिनदार बाग्लारि डाइलग माइसुराव दं नंखागौ दा माथो बुंबावनो 11-12 मिनिटआ जानोसै आङो दोननानै दसे रेस्ट लाबोनांगौ 7थानिफ्राय डिउटि जयनिं 12:30सिम बहायनिथो जाम्बा सानै फैखोरा मालायनि नाम लालायै बुंबाय थानोलाय गावसिनो मिजिरो खोमा बेखायनो मालायखौ बुंनो फैदों थार गज' मानसि थामारोलै बुहुमाव बोर दा बेखिनियावनो लोगोफोर आङो दोनथ'बाय आंनि लोगोफ्राथ' सासेबो फैया साला बिसोरनि भिडिअखौबा साफा नायना होनांगौ जोंबाय दे आं बिसोरखौ जोंबाय सालाफोरखौ जों बर'आ दासो फैदों दासो नायसनदों आदा दे गैला आङो दोननोसै गुड बाय बयखौबो आं दोननोसै बिखियाबो दासो फैदों बिखि बसुमतारी मा जाखो जेबो जायाखै एसे ख्रिस्टमासनि मुङै हेपि निउ इयार हाबहां हाबहांखाय गोसोआव रंजानाय फैदों बेखायनो अके आदा गुड नाइट अलंबार नोंसोरखौलाय मा घन्टा गिलाबायनो हायोब्ला मोखां देखायनानै फैयोना नोंसोरबायदि खोमसि खोमलाव नांलायग्रा नङा पावारफुल सेहेरा देखायनानैसो नांलायनोबा फै फेसबुकाव लाइभआव फैदो आं लाइभ कलिं खालामगोन जाम्बाफोर जायखौ नोंसोरो नाम खारिबाय थादोंना थाव गुबै फुननानै खिबुआव हाबहै नोंसोरो बखाफोर बुरबकफोर साला मालायखौ हिट खालामना फैग्रा खल्था गैयिफोर आंखौ साबसक्राइब खालामलायनानै फैबाय जाहैबाय नोंसोर आंखौ रायनोहाय आंनि हिटारफोर साबायखर थेंक इउ आंखौ साबसक्राइब खालामलायनानै रायनायनि थाखाय साबसक्राइब खालामालासिनो आंखौ रावबो लाइभआव कमेन्ट होनानै रायफैनो हाया सिदा खोथा
मिथिबायना आंखौ रायनो थाखायनो साबसक्राइब खालामलायनानै फैदों बिथांमोना थेंक इउ सो माच खुलुमबाय खुलुमबाय दोनथ'गा आंनि टाइमा बारा जानोसै लोगोफोर दा जायनाखि आंजों लाइभआव थादों नोंथांमोननि थाखाय गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय बावहरनानै आङो दिनैनि लाइभखौ बेयावनो दोनथ'नोसै आरो लोगोसे जोबथारनायावहाय वेलकाम टु 2022 हेपि निउ इयार नोंसोरथ' खानाय बिलाइ बिरलायनाय मोसासिगोनलै निउ इयारावहाय कल खालाम दे कल खालाम 8073421201 कल खालामलाय दानो अनसाय नार्जारि कल खालाम दे दङबा दानो